लै गारि गाखोनो गाबलायलायदों आं ओरैनो ओंखारबोनायखौनो बियो थांफानो नंदोंमोन खोमा आं ओंखायनो गाबदों ओमफ्राय थांफिननायाव बाबुआ गारि गाखोबायनो लंपेन्टआ उनुनिया अबे उनु गया हारसिं बिसिना लादों नामा बियो ओइ नों नङा दाउखि खारला जोबदों बे दाउखि दमासिनि मागिदों बल हरिबल हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो नै न'आव फैलायबाय मागोनि आलासि जानो बायदियानो जाबाय आरोना आं दिनै फैनो नागिरखादोंमोन दा बेलासियावसो फैनो नंदोंमोन आङो ओमफ्राय दा जोंखौ फुङावनो लेंहरनाय जाबाय आरोना ओमफ्राय सिमला माबा आब' गिदिरमोनबो फैदों ओमफ्राय आब' गेजेरमोना फैगोन ना फैया मिथिया बिस्रा दिनै जेबो जाया बेदर सेदर जेबो जाया ओमफ्राय दा आइयाबो गैया आइया मालाय गावसिनि लोगोफोरजों गामिनिजों पिकनिक जाहैदों ओमफ्राय दा जों गोजा दं बिनानाव दं बाबा दं फंबाय दं ओमफ्राय जोङो दहायनो फैदोंमोन ओमफ्राय बे आब' गिदिरखौ लायनायाव बाबुआ गारि गाखोनो होननानै थांफानाय जादों आरोना ओमफ्राय जों दासो सफैबाय एसे गोबाव जादों ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ दिनैनिखौ आयंआ दाउ एवगासिनो ना बाबु गोथावथार एव होन आयंखौ आयं गोथाव एवथार होन आं जागोन होन नै आयंनो खोन्थानाय मारै जादों दाउआ आयंनो खोन्था आयंनो खोन्थानाय आयंनो खोन्था आयंआ नुवाखै आयंनो खोन्थानाय खुगाखौ मारै जादों खालामबावनाय खनसे बाबु मारै जादों खालामबावनाय दै गांदों दाउआ बालाय उन्दुगासिनो दाउआ दै दौआ दै लोंखांबाय मालाय आब'आ होनदों नालाय दै गांदों होनदों नालाय ओइ दाङा मारै जादों मादैनि खोन्थानाय खुगाखौ दाउआ खुगाया जादों मारै जादों नों खोन्था दहाय मारैबा खालामसिनदोंमोन फैलाय जागासिनो फैलाय आं दै होनानै बाबु गुसुंबाय दै होनानै मोननाय बायदिसो गोथाव नुलायलायदों जानो लुबैथारलायलायदों माबा जा आं जाना गथ'फोरनो ओंखाम खुरना होग्रोबाय नै उनुआ बागुलायो माबा जाजाया सोना दे थिनथा जालायलायबाय बाबुआ दासो उन्दुबाय दिनै गेलेनो आराम उन्दुलांबाय जोंबो ओंखाम जायाखैमोन एबार जानोसै ओंखामखौ ओमफ्राय दा ओंखाम माबा माबि गथ'फोरजों गेलेनाय मानाय ओमफ्राय बाबुआबो सिखारनायानो बावाखै गोबावथार उन्दुबाय ओमफ्राय दा मोनालायबाय ओमफ्राय जों थांथ'वाखै माने आङो साननैसो थालांनो होनना होनदोंमोन ओमफ्राय सासेया गालाङा होनगासिनो आरोना मानो थानांगौ होनना होनगासिनो ओमफ्राय दा मिथिया दा बियो गुमैयाबो दहायो बाइक लाबोनाय जायासै लायदोंमोन नालाय ज' गारियाव गाखोना फैदोंमोन नालाय बिसोरखौ दोनलांनो होनना थांदों आरोना ओमफ्राय दा मा जायो मिथिला आइयाबो पिकनिक जाहैनाया सफैयाखै ओमफ्राय दा नायनोसै जों दा ओरैनो दं आरो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानोसै दिनै 16 जानुवारि ना ओमफ्राय दिनैहाय
माने दिनैनि दिनावनो आङो माने बे न'खौ अराय समनि थाखाय गारनानै थांदोंमोन माने बे दिनैनि दिनाव जोंनि हाबा जादोंमोन आरोना 2017 5 years फुरा जाबाय ओमफ्राय आं दिनैनि दिनाव आलासि जानो फैलायदों आरोना आलासि जानो फैनाय ओमफ्राय दिनैनि दिनाव खारना थाङाखै दे खिन्थु मोजाङै मोजां हाबा जादों जोंनिया ओमफ्राय हिन्जावफोरा बिदिनो मा सोरबा गोजान सोरबा खाथि बिदिनो मारैना हिन्जाव थेवबो मा खालामनो गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नेमखान्थि हाबा जानांगौ गावनि न' गावनि बिमा बिफा गावनि गासिबो गारनानै थांनांगौ जायो एसे मारैबा मोनो फार्स्ट टाइम ओमफ्राय बिदिनो लासै लासै एडजास्ट जालाङो आरोना गासिबो आंल'थ' नङाना बयबो हिन्जावफोरानो बिदिनो ओमफ्राय दा बाराखौ मा होनबाय थानो बयबो मिथिखागौ बयबो मा ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय